बाक्सा जिल्लानि दुमनियाव अर खोमोरग्रा बिफाना दिनै सांग्रांथि मेल लानाय जायो। अर नाङोब्ला माबोरै होबथानो एबा खोमोरनो हायो बेनि सायाव दिनै बाक्सा जिल्लानि दुमनियाव मोनसे सांग्रांथि मेल दिन्थिफुङो। मसलपुर अर खोमोरग्रा बिफान आरो हरखाब सिबिथायनि बानजायनायाव दुमनि साहा बागानाव बे हाबाफारिखौ लानाय जायो। दुमनि साहा बागाननि मावख'आरि खामानि मावग्राफोरनि नुजाथिनायाव बहाबाफोर जायगायाव अर खामोब्ला माबोरै अरखौ खोमोरनो हायो बेखौ सांग्रांथि मेलनि जोहै एवारनेस हाबाफारि लायो। दुमनि साहा बागाननि मावख'आरि खामानि मावग्राफोरनि नुजाथिनायाव बहाबाफोर जायगायाव अर खामोब्ला माबोरै अरखौ खोमोरनो हायो बेखौ सांग्रांथि मेलनि जोहै एवारनेस हाबाफारि लायो। अर खोमोरग्रा बिफाननि मावख'आरि आरो खामानि मावग्रा बिथांमोनहा दुमनि साहा बागाननि मावख'आरि खामानि मावग्राफोरनि नुजाथिनायाव बहाबाफोर जायगायाव अर खामोब्ला माबोरै अरखौ खोमोरनो हायो बेखौ सांग्रांथि मेलनि जोहै एवारनेस हाबाफारि लायो। अर खोमोरग्रा बिफाननि मावख'आरि आरो खामानि मावग्रा बिथांमोनहा लोगोसे हरखाब बहाबा जायगायाव अर नाङोब्ला अर खोमोरग्रा बिफानखौ 101 आव फन खालामनानै थार गुमुर होनोबो खावलायो। लोगोसे हरखाब बहाबा जायगायाव अर नाङोब्ला अर खोमोरग्रा बिफानखौ 101 आव फन खालामनानै थार गुमुर होनोबो खावलायो। अर खोमोरग्रा बिफाननि मावख'आरि बिथांमोनहा আহিছোঁ মানে আমি মছলপুৰ ফায়াৰ এণ্ড ইমাৰ্জেঞ্চি ছাৰ্ভিচৰ আমি আহিছোঁ। আমাক এটা তাৰমানে নিৰ্দেশ দিছে কি যে মক ড্ৰিল এণ্ড এৱাৰনেছ প্ৰগ্ৰেম আমি তাৰমানে কিছুমান ঠাইত মানুহক তাৰমানে বুজাব লাগে যে ফায়াৰ কি বা ধৰক আপোনাৰ এই মানে ভূমিকম্প কি বা বানপানী হ'লে কি কৰিব। সেইকাৰণে আমি আজি এই মানুহখিনিক লগ লগাই ইয়াতে আমি তাৰমানে ফায়াৰৰ বিষয় আমাৰ বুজাই দিছোঁ। কেনেকৈ জুই নুমাব লাগে বা কেনেকৈ মানুহক উদ্ধাৰ কৰিব লাগে এই কিছুমান কথা তাৰমানে আমি আজি হেৰি কৰিছোঁ। ক'ত আছে আজি বৰ্তমান এইটো কৰিব দুমনিৰ মানে ষ্টেজত বাক্সা ডিষ্ট্ৰিক্ট। তো মানুহে ভাবে কাৰণ কিয় ধৰকচোন এটা ঘটনা হৈছে কি আমাক ডাইৰেক্ট ফোনৰ লগত কণ্টেক্ট নহয় ফাৰ্ষ্ট কথা। 2 নম্বৰ কথা হৈছে কি আমাৰ গাড়ী এখন আহিবলৈ হ'লে ধৰক ৰাস্তাৰ কথা আছে আৰু কিছুমানে কৰে কি আমাক তাৰমানে এড্ৰেছবিলাক ভুল কৰি দিয়ে। তাৰমানে ভয়তে নাম নকয় ঠাইৰ নামবিলাক মানে কোৱা নহয়। নহ'লে আমাৰ কিছুমান ঠাইত তাৰমানে সেনেকুৱা হৈ যায় আমি তাৰমানে এই ছাইটবিলাক তাৰমানে আমাৰ বদলি যায়। সেই গতিকে আমি এতিয়া এই নেচেদি আমি মানুহক তাৰমানে বুজাব চাইছোঁ যে এড্ৰেছটো প্ৰপাৰ দিয়ক আমাক আৰু যাতে ফায়াৰটো সোনকালে নুমাব পাৰে।
गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।